नंगौ बे सोंथिनि फिननायाव रोखायै जों बेखौबो सिमान जायो जे बर'फोरनि थांनाय बोथोरनि सोमावसारनायनि जारिमिनखौ जों जेब्ला बिजिरना नायगोन बा नायनोबो गोनांखा जों बेखौनो रोखा जायो जे बड'फा उपेन्द्र ब्रह्म नङामोनब्ला बर'फोरनि दिनैनि नैबे स्टेजसिम जे जोङो सिगांबोबाय बा सफैबाय BSc मोननायनिफ्राय BTC मोननायनिफ्राय आरो BTR बे स्टेजसिम फैनाया जोंनि थाखाय हाथाव जानाय नङामोन। मानोना जों रोखायै मिथिथारो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जाय समाव हारिनि गिलिर बिबान रुजुनना आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान रुजुननानै बर' हारिनि थाखाय नांसोमदोंमोन बावसोमदों गावखौनो। बे समाव थासारिया इनायनो गाज्रिमोन। हारसा बर' जोंखौ जेरैखि जाया बर'फोरखौहाय राव हारिमु थुनलाइ सोलोंथाइ मोनफ्रोमबो दिगावनो राजखान्थि दिगानो जा समाजखान्थि दिगानो जा नाख्रेबनानै सुसिनानै जोंखौ फोजोबस्रांनो नागिरनाय बे खैसारखौ जों नुनो मोनदोंमोन। दा बेजों जेंना जेथो जाय गोब्राब थासारिजों सौसिबोनानैहाय बड'फाया सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन। बे सोमावसारनायनिनो जोंबो साफा साफा फायखिमोन होनजायो, जोंबो मावथिमोन, लोगोआव दंफायोमोन। 1987 मायथाइनि मार्चनिफ्राय बुरलुंबुथुर दैमानि साहा सेरफाङाव संकष्टी फेस्टिभ बर' रायजो दानाय सेनं दाबि नैथि दाबि बुरलुंबुथुर दैमानि खोलाहा सेरफाङाव थानाय बर' आरो ट्राइबेलफोरनि थाखाय निला-सला थमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल दानाय कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजोरि ट्राइबेल होननानै गनायथि मोननाय बे मोनथाम दाबिखौ लानानै सोमावसारनायाव जोंबो बाहागो लाबोनाय, जोंबो मावथि मोनखाय आरो जों लोगोआव थाफानानै खामानि मावनो मोनदोंमोनखाय जों बेखौ रोखा जाथारो जे बड'फाया सिगाङाव थानानै जोंखौ दैदेननानै खामानि मावामोनब्ला दिनैनि नैबे थासारिसिम जों सफैनो हायामोन। दा दिनैहाय बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावखुलियाव सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियावहाय जोङो गिबि खेब बिथांनि थैनाय सानखौ फालिदों अफिसियेलि आरो जों फालिलांबाय थासिगोन। मानोना जोंहा खुंथाय जों जि मोनफैबाय बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिल BTCनि बायहेरायावहाय। दा बेखौ मोननायनि गुदियावबो जोङो बड'फानिनो बिहोमा बा बिथांनिनो होलांनाय जे मोन्थोर सानस्रि नोजोर बेखौनो जों बिथा खालामनानै खामानि मावदोंमोन। ओंखायनो दिनैहाय जोंनि मोनफुंनाय माबा मोनसे जाफुंदों होनोबा बिथांनि दंहाय बिहोमा दङ। दा बेखौ जोङो गोसोखांनानै दिनै बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावखुलियाव बिथांनो जों मान बावदों थैनाय सानावहाय। आरो दिनैनि साना मोनसे दिगाव जों नायोब्ला बेयो बुहुमनि श्रमिक थाखोनि लेबार क्लासफोरनि थाखाय गोजोनथाव मोनसे सानमोन। बेजों रंजानायबो दङ आरो जोंनि बड'फानि बिदाया जोंखौ दुखु मोनहोनाय बे बाथ्राखौबो जों सिमान लानांगोन। फारसेथिं बुहुमनि गोरिब गुन्द्राफोर नाख्रेबजानाय सुसिजानाय मानसिफ्रा एक्सप्लइटार्सफोरनि दारै जायफ्रा एक्सप्लइट खालामजादोंमोन बे मानसिफ्रा दिनैनि सानाव उदांस्रि मोनदोंमोन। बेयो गोजोनथाव बाथ्रा। आरो फारसेथिं जों गोग्लैसोनाय बर'फोरनि थाखाय नाख्रेबजानाय बर'फोरनि थाखाय जाय सुबुङा सिगाङाव थानानै दैदेनदोंमोन बेयो केन्सार बेरामाव बिदाय जालांनांदों दिनैनि बे अक्ट'आव। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जिहेतु नोंथाङा एसे सिगाङाव बुंदों जे दानि नैबे समाव जिहेतु जोंनि गेजेराव माखासे अस्त्र लानानै बे सोमावसारनाया जोंनि बर' हारिनि गेजेराव गनायथि गैया। जिहेतु दानि जों मिथिनो मोनबाय थादों बा ससियेल मिडियाआव नुबोबाय थानो मोनदों क'क्राझाराव जिहेतु आर्मस फायार बा गावजों गाव गुलि बारुद गोबां गादबलायनाय एबा गुलि गावनायखौ जों नुबोबाय थानो मोनदों। दा बेखौ लानानै गोदान आफाद जिहेतु NLB दादों बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? आङो बावहाय आंनिफ्राय बेखौ रोखा बुंगोन, नंगौ सम मोनसे दङमोन जाय समाव गोनांथि जादोंमोन हाथियार जांख्रिथायनि। बे हाथियार जांख्रिथायनि गोनांथिखौनो बिथा खालामनानै BLTनि जोनोम जाफैदोंमोन आरो बेनि सिगां NDPनि जोनोम जादों। आरो बे हाथियार जांख्रिथायनि गेजेरजों जोङो मा मोनबोखो मा मोनबोदिया जोंनि सोमावसारनायनि जारिमिनखौ जोङो गोसोखांहरफिनोब्ला बा थांखांनाय बिसम्बिफोरखौ जोङो गोसोआव लाबोयोब्ला बेयो रोखा जाथारो। बे हाथियार जांख्रिथायजों मोनसे हारिखौ एफा गोबाव जोङो दैदेनबाय थानांगौबा जोंनि हारिनि समाज बेबस्था समाज खुंथायनि जि खान्थिफोर बेयो जोबस्रांलांनोबो हागौ आरो बे मोजां नङा। हाथियार जांख्रिथायनि गेजेरजों हाथियारनि गोहोमखौ लानानै राजखान्थिनि गोहो सेरलायबाय थानायनि बे सम नंला। दिनैहाय बेखौसो आं रोखा बुंनो लुबैगोन जाय बिथांमोना दिनै हाथियार जांख्रिथायखौ फोथायबावनानैहाय हाथियारनि गेजेरजों दिनै सोमावसारफिननो बा हाथियारनि गोहोखौ लानानै दिनैहाय जुजिफिननो सिगांदों बियो दिनैनि थासारियाव दिनैनि हालोदावहाय बियो गनायथाव जानो हाया। मानोना दिनैनि मुगाया जुजिलायनायनि मुगा जाबाय। सोदोमस्रिनि बार नांनाय बे जुगावबो बे समावबो जोङो गोजाम मोनसे साननायजोंनो बा
गोजाम मोनसे खान्थिजोंनो हाथियार जांख्रिथायखौनो जोङो जुदि आजावनानै सिगांलांबाय थानो नागिरोब्ला बे जोंनि हारि दानायाव गोबां गोहोम खोख्लैनो हागौ, गाज्रि गोहोम खोख्लैगोन आरो बेजों जोङो हारिखौ जौगाहोनायनि अनगायै जों फावसायलांहोनो बायसि थानाय जागोन। आंथ' सानो बेबायदि जुदि हाथियार जांख्रिथायनि गेजेरजों आरो सोमावसारफिननायनि हाबाफारि लायोबा आं नुहुरनायाव, आं मोनदांनायाव दाय गैयै गोबां जोंनि आइ आफा, बिदा फंबाय, बिबोनानाव हयथ' भिक्टिम जाबावनो गोनां जागोन, जिउ बावबावनो गोनां जागोन। आं नुथारबाय बा जों रोखाथारसै दिनैनि दिनावहाय जोङो जि मोनसे खुंथाय बेबस्थाफोरखौ मोनबाय, बिटिआर मोनबाय, ओरैहाय जोङो बिटिआरनि बाहेरायाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय। ज' जानानै खामानि मावलायबानो जोङो जोंनि हारिखौ नारखोनो हाथारसै, गोजौआव लांनो हाथारनायनि सम फैथारबाय। आरो बर'फोरनो आंनि नुनायाव दिनैहाय इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोलसो नांसिगौ। जुथाइ राजखान्थियारि मोनसे जांख्रिथायसो नांगौ। जुथाइ जयै जों जुदि राजखान्थि जांख्रिथाय लाबोनो हायो, जोङो बर'फोरनि जेंना जेथोफोरखौहाय बा दाबि दावाफोरखौ सुफुंनायाव बा जोङो बेखौ हासिल खालामनायाव गोरलै जानानै फैबाय आरोखि। खिन्थु माखासे मानसिफ्रा आं सानो बिथांमोनहा दिनैबो हाथियारनि गोहोमखौ लानानैहाय गावसिनि गेजेराव जि मोनसे राजखान्थिनि गोहो, बे बादायलायनायनि थाखायसो दिनैहाय हाथियारखौ बाहायनानै सोरबाया सोरखौबा फेजेननानै, सोरखौबा बिदिनो फोजोबस्रांनानै आरो गोहो आवग्रिफिननो नागिरनाय बा गोहोआव फैफिननो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। बे थिग नङा। दिनैनि समाव जों बेखौ सोंखारिनो लुबैयो। मैया जि मोनसे रादाब मोननाय जादों, दाख्लै जालांनाय जाथाय, जे इउपिपिएलनि माबायावहाय गुलि गावनाय, बेफोर माने थिग नङा। दिनैनि समाव बे मोजां नंथारला। बर'नि समाजाव बर' हारिनि गेजेराव हाथियारजों फिसायखौ फोजोबथारनांसिगौ। बे समनिनो थिननाय। मानोना दिनै जुगा मेलेम सुनायलायनाय जुग जाहैबाय आरो खलमनि जे दावहासो जों नांनांसिगौ। खलमनि दावहाजोंसो जोङो जोंनि सुथुरखौ फेजेननायनि हाबाफारिफोरखौ जों लानांसिगौ। देरहासार जानो हागोन जेब्ला जोङो मोजाङै दानि मुगानि मोनसे हुसियारि होनायखौ गनायनानै जोंनि खर'नि मेलेम सुनायलायनायनि जि मोनसे दावहा, बे दावहायाव बयबो इउनाइटेडलि पार्सनफ्रा आं सानो टुडे टुमरो जों बेवहाय साक्सेस जाथारगोन। जोबनायाव जिहेतु थांनाय जोंनि 2027 मायथाइनि आसामनि एसेम्बलियाव जिहेतु बिसायख'थिया जाना थांबाय, बिनि फिथाइखौ गाबोन मोननो थांगासिनो। जिहेतु नोंथाङाबो आसाम प्रदेश बिजेपिनि लेङाइ आफादगिरि हिसाबै नोंथांमोननि पार्टिनि बिसायख'थिनि फिथाइया माबायदि जागोन होनना आसा खालामो? थोंजोङै बेखौ फिननाय होनाय जागोन। बावहाय बिजेपि दोलो आरो बिनि मित्र गस्थि लोगोफोर आरो जुथाइ गोहोआ सरकार दागोन, बे रोखा। आंहा बावहाय नैबेखौल' आं बुंनो लुबैगोन जे बर'फोरनि गेजेराव जि मोनसे गोहोमखौ लालायनानै जोङो बिसायख'थियाव बाहागो लालायदों, बावहाय नैबे थानो नाङा। पावाराव फैनायखौ लानानै गाबोननि उननिफ्राय सोरबाया गोहोआव फैगोन, सोरबाया गोहोनिफ्राय बाहेरायाव थानांगोन। बेखौ लानानै सुथुर नोजोरजोंहाय सोरखौबा बे रोखोमै इनायैहाय खैसाराव खोख्लैनानै माबा मोनसे खालामबावनो नाजानाय, बेफोर दाथाथों। आरो सोरबाया गोहोआव फैबायबा बे गोहोआव फैनायखौ अपजिसनाव थानानैबो सापर्ट खालामनांगौ, मदद होलांनांगौ, बेखौ आं लुबैगोन। जायखिजाया बिजेपिया गाबोननि जि मोनसे भट साननाय, बे साननायनि रिजाल्टआवहाय, फिथाइयावहाय आं सानो 70निफ्राय 80नि गेजेराव 70निफ्राय 80नि गेजेराव मासि मोनगोन बा देरहासार जानो हागोन, बेखौ आङो नुदों आरोखि।